खामानि गैया सानै सासेयाथ' गैथारा नै खामानियानो गैया देनाय देनाय दे नै आलुखौनो नुजा होनो हायाखै मादि मोनदों ओमफ्राय नांगोल बोना देनाय नों मादि मोनदों नारनानै मोजां मोनाखै आं नोंसोरथ' नांगोल दांफेराखैमोनलै फार्स्ट टाइम नामा दिनै फार्स्ट टाइम नोंसासो ओइलाय नोंलाय नै रोङा बिदि मावना जायाबा उपाय गैया मावना जाबासो बानायो नामा उन्दुलाबाययाव दानि फैखांदों दे नोंसोरसो जेबो नङा नोंसोरसो नांगोल खामानि रोङा रोङा पिउस रोंखाया रोंग्राया बिदि नामा नै नै नांगोलावनो सिनायो नांगोलानो खायलेंलेंसो खारो नै आंसो चिकेन नोंहानोसो दाम दे बेखिनिखौ बोथारखादो गैला लाइन मोनसे मोननै मोनथाम मोनब्रैल'सै ना मोनबा आं हायाहाय आं हौवाजों लोगो जाफायो हाया आंना हौवाया हारसिंनो हाखायोलै नै बडि गोराखा इसानाव टिंकु मोनाव संबा मोनजागोनब्रा नै आलु बेदरानो बेदरखा आरो बेदर नांबावगौ नै नांगोल बोफेरा नालाय नांगोलानो खहे आलुनि लाइनखैनो खाराखैलै नायनाय खारगोन मायावबा रोङासो बुथुवासो इसोरो बुथुवाबारि मावफैद' पिउस जोंहानावसो फार्स्ट नांगोल दांनो मोनदों दे नोंसोरो रावबो रोंखाया फार्स्ट समाव दरमा गैयि साख्रिफ्रा मोजां बेखौ आलु मोनलाङा आरो नै बुथुवायाबो जि गोरलै गोरलै दं आरोलै नै आं खाबाय ओमफ्राय आलु बुरनो फैनाया जोंनिया मैगंसो खादो फैदो सिख्ला मानसि जानो हागौ आखाइ आथिङानो मोजां थाया इसोर भगबान आखाइ आथिंखौनो फोसाबनो मोनानो भगबानासो मिथियो मा जाबावगोन आरो सिख्ला जिबनबाबो उपाय गैया मावना जायाबा अबावथो उपाय मोननो ओइ फाग्लासो ब्लुटुथआव सल' दाना मबाइल थिखोगासिनो नाङिनि बे कभारखौ खुलि बाय आलु बुरनाया ओमफ्राय गाबोन दंबावो आरो खावसेया दंबावो आलुआनो थालांलायदों दंबावो गाबोन बक्स लालायदों